आङो जिंगाबिल जोंनि जयगपुर प्राइमारिनि गाहाय नेहाथारि जानानै आं फंनैसो जोंनि जिंगाबिल हालामनि रायजो राजाफोरनि सिगाङाव आं फंनैसो खोथा बुंथिनो सानदों। दा बेवहाय जोंहा थांनाय समबार मोनायाव जोंनि जिथुनाखि जिंगाबिल हालामनि बिपिएफ दोलोनि माखासे वार्कार्सफ्रा जोंनि इउपिपिएल दोलोनि माखासे लिडार्सफोरखौ बा फिसा फिसौ बिबानाव थानाय बिथांमोनखौ माने मैया बिथांमोना अयथासार खालामनाय बायदि जादों। बेनि थाखाय आं फंनैसो रायजो राजानि सिगाङाव आङो खोथा बुंफोरना होनो नागिरदों। जिंगाबिल प्राइमारिनि आङो माबा जेनेरेल सेक्रेटारि जानानै आङो रुपन नार्जारि। दा बेवहाय जोंहा थांनाय मोनायाव जोंखौ अयथासार खालामदों बिथांमोना। जोंनि माखासे साननि समाव बिथांमोना जोंनि माखासे फ्लेग जिथुनाखि जोंनि इउपिपिएल दोलोनि मोनसे फ्लेग बेखौ जों गायनायफोरखौ बिथांमोना बुखुदों, अयथासार खालामना गारहरदों। बेनिफ्राय आरो फुलुंफ्राव सोदों, सोरखौबा लोगो मोननायफोरखौ धमकी होदों। आरो बेनिफ्राय जोंनि माखासे डिस्ट्रिक्ट लेभेलनि आरो जोंनि ब्लक लेभेलनि सारमोन थांदोंमोन, माखासे भट केम्पिं जाखासे फोसावदिं हाबाफारियाव थांदोंमोन बिथांमोना मा खालामदों, अयथासार लामायाव बेंसनानै बिथांमोनखौ धमकी होदों, सोरनिबा गारिनि माबाखौबो खालामना हरदों, गारि जोनानै टेपल थांहोदों। उनावहाय उननि जिथुनाखि खिथुनि गारियाव जोनानै टेपल थांहोदों। बिथांमोनखौ जोङो बुंनो नागिरदों, मानो होनब्ला गणतन्त्र बा जोंनि डेम'क्रेसियाव हादोराव जोंहा बयहाबो मोन्थाय दङ, मिटिं खालामनो मोन्थाय दङ, सोरजोंबा सावरायनो थाखाय मोन्थाय दङ, रायजो राजाखौ बुजायनो थाखाय मोन्थाय दङ। मानो होनब्ला बिथांमोना दिनै मानो बेफोरबायदि गेदारिं खालामदों जों बिथांमोनखौ बुंनो नागिरदों। मानो होनब्ला बिथांमोना दिनै बिथांमोनाबो मोनसे रुलिं पार्टि हिसाबै बिथांमोनाबो दङ, जों बेखौ फोथायदों। जोंबो इउपिपिएल दोलोनि इउपिपिएलआबो मोनसे जोंहा अफिसियेल पार्टि जानानै दङ, अब्लाबो जोंहा इउपिपिएल दोलोआबो मोनसे मिटिं खालामनो हानाय मोन्थाय दङ। बेवहाय बिथांमोनखौ जों खावलायदों, बिथांमोना जोंखौ बेफोरबायदि अयथासार खालामोबा जों मोजां मोननाय नङा। आरो माखासे रायजो राजाफोरखौ थांनानै बिथांमोना न' थांनानै सोरखौबा फोजानानै, सोरखौबा सोरनिबा दरजा मोखाङाव थांनानै सोरखौबा हुमखि होदों, सोरखौबा गावनि थाखाय हुमखि होदों। जायबा गावनि थाखाय हुमखि होनाय जोंनि एक्स चेयारमेन बिथांखौ न'आव थांनानै सिथ्लायाव थांनानै बायदिसिना बुंहैदों। बिथांखौ थोंजोङै मिथियो, बिथांनि मुङा जाहैबाय महेन बसुमतारी। बिथाङा बेफोरबायदि धमकी होनाङा, बिथाङा निस्सय माबा मोनसे दङ, बिनि थाखाय बिथाङा गावनो थाखाय धमकी होनो हादों। बेनिखायनो आं मोनसे खोथा बुंनो नागिरबावदों, जोंनि जिंगाबिलाव थांनानै माखासे माजबादनि सेलादार बेलादार सोरनिबा रां जाख्ल'ग्रा आरो सोरखौबा मदद होग्रा जोंनाव माखासे लिडारफोर दङ। बिथां लिडारफोरखौ जोङो मिथिखायो, अब्लाबो जों बुंनो नागिराखै। बिथांमोना जाबाय दालाल। जोंनि गथ'फोरखौ, जोंनि जिंगाबिल हालामनि गथ'फोरखौ बिसोरो लोगोआव लाफानानै जुमाय लोंहोनानै थाखा फैसा गरनैसो जासिनानै जोंनि मोजां गथ'फोरखौ बिथांमोना गाज्रि खालामनो नागिरदों। बेवहाय बिथांमोनहा मोन्थाय गैया। जोंहा जिंगाबिल हिसाबै जोङो बुंनो हायो, जों बुजायनोबो हायो। बेवहाय बिथांमोना थांनानै षड्यन्त्र बाहायनानै सोरजोंबा बिदा फंबायजों बुलायहोनाय आरो सोरजोंबा नांलाय खमलाय खालामनायखौ बिथांमोना नागारनांगौ दिनैनिफ्राय, जाहाथे बेफोरबायदि जाया। बेवहाय आं बुंनो नागिरबावदों, जोंनि बिथांमोनाबो जुदि बोलोफोरायबा बुलायनो नागिरोबा जोंबो हायो। जोंहाबो थै दङ, बोलो दङ, जोंहाबो मानसि दङ। बिथांमोना सानदों नामा जोंखौ सिगिस' खालामनानै बिथांमोना देरहागोन? देरहाया मालाबाबो। जोंहाबो थै दङ, जोंबो बुलायनो हानाय गोहो दङ। मानो होनना बुङोब्ला रायजोआनो जोंनो गासिबो दंजोबो। नाथाय गोसो जायोब्ला रायजो राजायाबो ओंखारनानै बुलाय सोलाय खालामनो हायो। नाथाय जोंनो मानो? जों दिनै बुलाय सोलाय खालामगोन, जेनेरेलाव दाङाबाजि जागोन, सोरखौबा बुगोन, सोरखौबा बुख्लाबगोन, सोरनिबा फिसाया आखाइ बायगोन, सोरनिबा हौवाया आथिं बायगोन। नाथाय जों बेखौ लुगैयाखै। जोंनिसो खहा। जों बुलायनो मा गोनांथि दङ? जों रावजों बुलाया, बेखौ जों साननानै दङ। आरो जोंनि इउपिपिएल दोलोनि निदि आदर्शफ्रा मोजां। मानो होनब्ला जोंनि हाइकामान्डआ बा जोंनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि मानसिफ्रा, सेन्ट्रेल लेभेलनि मानसिफ्रा जोंखौ नांलाय खमलाय दा खालामनानै बिथोन होदों। बिथांमोननि बिथोन होनाय बायदिनो जोङो सोलिना दङ। जोङो जुदि गोसो जायोब्ला जोंबो बिथांमोननि बायदि दुरन्तर जेनेबा बुलाय सोलाय खालामबा जोंबो ओंखारनो हायो। नाथाय जोंनो बेखौ नाङा। गथिखे नोंथांमोनखौ खावलायदों, नोंथांमोना देरफुनाय लावफुनाय, नोंथांमोना नोंथांमोननि इयुनखौ साननांगोन। दिनै नोंथांमोना जुदि बेफोरबायदि अयथासार खालामोबा, सोरनिबा थुनजुलायनायखौ लायोब्ला नोंथांमोना जौगानो हानाय नङा। दिनै गाबोन आं मोनसे खोथाखौ बुंगोन, रायजो राजा जिंगाबिल हालामनि आं रायजो राजाफोरखौ बुंगोन, जोंहा दिनै इउपिपिएल दोलोआ गोख्रों, इउपिपिएल दोलोआनो देरहासार जागोन। बेवहाय जों बुंगोन जे बिपिएफ दोलोआ गैया होननानै जोङो बुंनो हाया। बिपिएफ दोलोआबो दङ। बिथांमोननि माखासे राव भावफ्रा मोजां नङा, सोरखौबा हुमखि होयो, सोरनोबा आसनि दाना होनो नागिरो। बिथांमोना देरहाब्लासो आसनिखौ दानो हागोन। बिथांमोना निस्सय नुखाबाय, रोखा जाखाबाय, बिथांमोना देरहानो हाया। जिंगाबिल हिसाबै जोंहा बिपिएफ दोलोआ जेनगोन। जिंगाबिल हिसाबै जोङो इउपिपिएल दोलोआ बांसिन भट मोनगोन। बेखौ आं नोंथांमोननि सिगाङाव रोखा बुंबाय। रायजो राजा नोंथांमोनखौ आं खावलायनो सानदों, रायजो राजाफ्रा नोंथांमोनखौ सोरबा धमकी होदोंबा, नोंथांमोनखौ जुदि गाज्रि सोदोबजों बुंदोंबा, नोंथांमोना गोसोआव ला, सिरि सिथा फैगोन
एप्रिलनि 9 तारिखआव नोंथांमोना ट्रेक्टरनि सावगारियाव भटनि थाखाय रेडि जाना थानांगौ नोंथांमोनखौ जों खावलायदों जोङो मोजां आसुनि लाबोनो थाखाय मोजां गभर्नमेन्ट लाबोनो थाखाय जोङो सेस्था खालामबाय थादों जोङो जेब्लाबो जों फावसायना थाया जोंखौ धमकिबाबो जों गिया सोरनिबा थुनज्रायनायखौ जों गिया जोंहाबो बोलो दङ जोंहाबो थै अर दङ जों गतिके जों बिथांमोनजों नांलायबो नागिराखै बिथांमोना जुदि अयथासार खालामबाय थायोबा जोंबो ओंखारनांगौ बायद' जागोन बिनिफ्राय जोङो बारा गोबाव बुंनो नागिराखै जिंगा बिरहानखौ आं खावलायबावबाय थादों जोंहा एबार देरहासारनायखा जे सरन बर' हिसाबै इउपिपिएल बिपिएफ दोलो हिसाबै जोंनि 47 नं माजबाद बिधानसभा बिधानसभा समस्तियाव जोंहा जेरैखि जाया देरहाखानाय दिनै सरन बर' सारनि होनना बुंनांगोन दिनै बिपिएफ दोलोनि माखासे आदिबासिफ्रा पकेट भटमोन दिनै लामाबारि बेटिबारि बाहाय फुख्रि आरो धनस्री बागाननि माखासे आदिबासि सम्प्रदायनि बिथांमोना दिनै सरननि पकेट भटमोन दिनै बिथांमोननि भटखौ बिथाङा मोननाय नङा आरो लोगोसे माइनरिटि भट बिथांमोना मोननाय नङा आरो माखासे जोंहा नेपालि माबानि नेपालि फोलेरनि मानसिफोरनिफ्रायबो जों बिथाङा भट मोननाय नङा बेयाव जेंनाया रोखा दिनै जोंनि हालामाव थानानै बा जोंनि जिंगायाव थानानै बिथाङा रोनावबाय थाबाबो जानाय नङा आरो बिथाङा जेसेबांखि मानसि फाथाय खिन्थु बिथांमोननि सरकार सोलायनायखौ नुखाबाय बुजिखाबाय दिनै रायजो राजानि आखायाव बयनिबो आखायाव एन्ड्रइड मबाइल दङ बयबो मिथिखायो बयबो नायगासिनो दङ बिथांमोननि माखासे बेफोरबायदि थुनज्लायनाय बा लोंहो जाहो खालामनानै सोरखौबा दम होनाय बेफोरबायदिया सोलिनाय नङा आरो बेफोरबायदिजों सोलिलांबाय थायोब्ला माखासे जोंनि गथ'फोरनि जेनेरेसनफ्रा गाज्रि जालांगोन जों मोजांखौसो लुगैदों जों नांलाय खमलाय खालामथाङा मालाबाबो दिनैफ्राय बिथांमोना बन्द' खालामनांगौ आरो रायजो राजाखौ आं खावलायदों पुनर आरो खेबसेबाव 9 एप्रिल खालि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै देरहासार जानांगौ रायजोफोरा आं बेखौ खावलायबाय गोजोन्थों खुलुमबाय